जोंनि गामिनि मुङा खैरानि सोमलिगुरि जों दिनैहाय न' जिं जिं फैयो मैदेरा दिनै 60टा मालाबा 40टा फैयो गोबाव समनिफ्रायनो फैगासिनो दं नाथाय रावबो आखायाव लायाखै जोङो दिनै गोरिब गुन्द्रा जोङो दिनै रायजो जादों सोरबा गथ' गोनां सोरबा सासे सोरबा सानै दिनै जोंखौबो अननानै नायनांगौमोन गामियावनो गिदिर गोलाव मानसिफोर दङ जोंखौ मानो अनसायाखै अनसायफैनांगौमोन दिनै जोङो एनजिअनि मानसिफ्रा दिनै बेखौहाय बाबुखौ जेनेबा होनानै लांनांगौ मानो होनानै लांफैयाखै मानो बिसार खालामाखै जों बेखौ लुबैयो होनानै लांब्लाबो जेबो नङा आरो आगोद जानायफ्रा दा जेनेबा अनसुंथाइ लुबैयो जों थाइसे थाइनै जाहाथे जों फाहाम जानो अब्ला सासेयाथ' थैनानै थांबाय जेबोआनो नंला बियो दिनै मानो फरेस्टारफ्रा मानो दिनैसिम मानो उदिस लायाखै मा मानसिनिख्रुइ बेसे देरसिन जाबाय नामा मानसिनि जिउखौहाय बायनानै मोना बेसेन गोसा दिनै बेफोर जुनारखौसो जाहाथे बे गिदिर गोलाव खालामनानै मानसि थैनाय बा आगोद जानायखौ मानो बिसार लाफैयाखै रावबो बिसार लाफैनांगौमोन जों गोरिब मानसि जों जाम्बा जाम्बि रायजो जानाय बे गामियावनो गथ' गोरलै गोनां सोरबा गथ' सासे गोनां जोंखौ मानो अनसायफैयाखै सरकारा दिनै बेनिफ्राय होनानै लांनांगौ मानो होनानै लांफैयाखै होनानै लां जेबो नङा होनानै लांब्लाबो जों जेबो दुखुथि जेबो माबा फैया जोङो मैदेर फैनाया मास मोनसेसो जाबाय मा खहा खालामदों मा खहा न' सिफायो बिदिनो मानसि नस्थ' खालामो न'आथ' सानफ्रामबो हाबनानै माइरं जालाङो नै दिनैबो जादों मैयाबो न' सिफायदों दिनैहाय सोरगिदिं बिसोरनो बेंजोबनानै दङ नाथाय जोंखौहाय रावबो बिसार लानो फैयाखै सोंनो फैयाखै माब्रै जादों माब्रै जाया साबैसेसो जखम जाखो साबैसे साब्बायानो जखम जानानै दङ दा सासेयाथ' थैथारबाय थैनायजों जायखिया 6 जनमोन आरो मानसिफ्रा दा आरो आंनानो हासपेना गोसा जानानै दङ दा आङो चेकआपआव लांबावनांगौमोन चेकआपआवबो लांनो हायाखै आं दा गथ' उन्दै सानै दङ दा जेनेबा सरखारनिफ्राय अनसुंथाइ बिनिबो दा गोरों गोराबो खाथिना होग्रा गैया आं जाम्बि मानसि गथ' उन्दै लानानै आं बहा सोरनियाव मा होननानै बिनो आङो थाखा फैसा दाहार दुफार लाबाय दा आं बेफोरखौ माजों हरफिनबावनो आंना हौवाया दा मावनो हाया गोगोम माबा जाखाबायना मावनो हाया दांनो हाया आखाइफ्रा बायबाय बिखाफ्रा दुखु मोनबाय आथिं हान्थुफ्रा बायबाय जाहाथे दा सरकारा आंनो एसे अननानै अनसुंथाइ होबा आं बेखौनो खावलायो गथ' उन्दै दङ आं होब्ला गाहाम मोनगौमोन आरो मैदेरखौ आरो होनानै लां बे जायगानिफ्राय जेबो नङा होनानै लांजागोन जों बेखौनो खावलायो जोंहा उन्दुनो मोना सान हर न' जिं जिं फैयो न' सिफाय फैयो होबा फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लिग 2022 बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बे लिगनि मेचफोरा क'क्राझार चिरांनि बिजनी बाक्सानि मुसलपुर आरो उदालगुरिनि डिमाकुसियाव खुंफुंजागोन सा सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव थानाय काउन्सिलफोरनि गेजेराव गेलेमु आरो लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रोङै लाखिनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे इन्टार 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लिगखौ गिबि खेबनि थाखाय खुंनो सिगांदों बे लिगआव सा सानजा भारतनि मोन10 काउन्सिलफोर फारियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल खासी हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जान्टिया हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल लाई अट'नमास काउन्सिल मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सागमा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल कार्बी आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासाव अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियननिफ्राय गासै मोन10 हानजाफोरा बाहागो लागोन बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हानजा एबा चेम्पियन हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 3 लाख रां सेथि रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 2 लाख रां आरो नैथि रानार्स आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 1 लाख रां बान्था महरै होनाय जागोन बे सेथि इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लिगनि गिबि बादायलायनायखौ फैगौ 9 अक्ट'बराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बेखेवजेनगोन आरो जोबथा एबा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझारनि साइन्स सेन्टाराव खुंनाय जागोन।